Hai hờ nani tu sini ke siapa apa ni? Siapa ni? It's been a long day without you, my friend, and I'll tell you all about it when I. Hello guys, welcome back to channel. Asa kalama boybo mojangai dङ. Anaथ' खबरा गाज्रि नै मैयाहाय उन्दुनाया आंना गोदोनाया सानानै दङ आरोना दायो जों फैयै मामि हाजोआव दंफैयो आरोना माने सहैयाखै जोङो दासो मोनफैखादों लोगोफोर नायलांदो लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांदो लोगोफोर मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय नै मेंखाबायनो हाजो गाखोनो सिगांनो सुरु खालामसै भिडिअखौ लोगोफोर थ'दो फैदो फैसाखौ देखायनांगौ र' बेसेबां खुस्रा फैसा दं जि गोजौनि हाजोआ थामान गोजौ आरोना लोगोफोर नायलांलाय लोगोफोर नोंसोरबो आंजों लोगोसे थ'फादै नङाबा आन्दायगोन ओरैबायदि गोजौखा देखायनो आं लोगोफोर मेंखाबायसो आं लोगोफोर थामान गोजौदो बे मेंखाबाय लोगोफोर फाइनालि जोङो फैयै मोनफैबाय आरोना ओरैबायदि गोजौ थांखोना थांलायलांनो गोरोंजोब्बाय रुमाल लाबाखै बिसिबां मोनगोनसै आसुंसै नामा आङो मोसानाय फैनोसै ससे थांबावनांगौसो लोगोफोर दिनाबो थान्दाखा ओरैबायदि मस्तिखा दिनै दिना आरोना बिराद मोजां मोनो दिन थांबाय बेरायनो हाग्राबारि जाना दं दा दैज्लां दिनना नै जा बारा फैया मानसिफोर बैसो फैयाना लामा मोनसे समावबो दङ खाथि लोगोफोर जों फाइनालि फैयै मोनफैबाय आरोना नै मन्दिरा बेनो आरोना आं मोनसे ड्रेस आं फट' बिबार नुवाखैमोन दे फट' ना माने आं दिनैसो फार्स्ट टाइम नै जोंहा आदा दं आरो जिरायनानै बिदिनो मोजांनि आदा जोंहा नै आदाया आदा नै आदाया नै बेनो आरोना लोगोफोर महामैनि मन्दिरा आं सिङाव फैबाबो हाबाखै आरोना हाबफेराखै आरो थाबाय नै दै दं ओमफ्राय नै बे जा फरदम बिबार दङ फरदम बिबार होनो खोमादै बेखौ होनो खोमा माने होनखायो गारलासो होनदों आं सोंदों लाइक नुदोंना लोगोफोर जेराव अखाबो नावबो दङ नै ओमफ्राय बेयो महामैया मन्दिर बे बिराद खालामो गिदिरा ओमफ्राय बिदिनो भगबान दं आरो भगबाननि मन्दिरा न' मोजां मोना लोगोफोर गेटआ लोगोफोर फाइनालि आङो मन्दिराव फैलायबाय आरोना नेट मन्दिर आङो हारसिं फैबाय आं लोगोफोरा थाबबाय आरो मन्दिराव मन्दिरा बेनो आरो बेबायदि बिराद फिसा मन्दिर दं आरोना लोगोफोर बेबायदि फिसा मन्दिर दं आरोना गोजौआव थांफ्ला खोमा आं दिनै अखा हादों नै फिसा अखा हागासिनो थांखिथाबनो ओमफ्राय सुरंगबो दंमोन बेखौ आङो देखायनो हानाय नंला आरोना बेनिफ्रायनो मन्दिर फिसा ओरै दं आरोना ओमफ्राय सुरंगबो दं लोगोफोर सुरंग आं थांथ'ला आङो देखायलांनानै बे केमेरानो जायगाफोराथ' मोजां आरोना जिनिसफोरा मोजां गोदान बानायजोब्बाय मानसिफोर बारा मानसि जायाखै अखाबो हादों नालाय अखाबासो आं बेरायनो मोजां मोनबाय फैयै लोगोफोर फाइनालि मोनफैलायबाय नै ओंखायनो मिथिदों आरो ना बेहाय Hai hờ nani tu sini ke siapa apa लोगोफोर जोङो फैयै मोनफैबाय आरोना फाखा रास्ता ओमफ्राय दायो जों न'आव थांबाय थानोसै लोगोफोर दै देरदों ओमफ्राय मादैमोना बेयावनो सानासो दं आरो होननानै सोंदोंमोन ओमफ्राय दासो साफैदों आरो मादैमोना ओमफ्राय दायो जों लोगोफोर न'आव थांबाय थानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नै जोंना आसामफोरा